हेलो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ विदाउट स्क्रिप्ट फुल नायबानो जाबाय। दिनै आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'नि सायाव डिसकास खालामगोन। दिनैसो बर' जाथिनि गादब जानायखौ नुदों। बर' जाथिनि एक्सप्लइट एबा डमिनेट खालामजानायखौ दिनैनि दिनावसो दिपेन बर'आ हमदांनो हादों। रायजो राजाफोर लाजिथाव, खाफालाव मेगन गोनां आबसुनि प्रेसिडेन्ट होनना बुङोब्ला दिपेन बर' हेलिकप्टार गाखोनानै एमपि इलेक्सनाव दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगोन, बिजेपिनो भट होनांगौनो, अब्लासो इमप्लिमेन्टेसन जायो। हेलिकप्टाराव दा गाखोनो मोनैखाय बर' जाथिखौ गादबदों जाहैबाय, डमिनेट खालामदों जाहैबाय। दिनैसो बुजिबाय, दिनैसो मोनथिबाय बर' जाथिनि गादब जानायखौ। बिजेपिनि नोंखौसो गुन्दै मोनजानानै नोंसोरो रादोंमोन, नोंसोर दा बुजिबाय बर' जाथि गादब जानायखौ दासो नुदों। नोंसिनि थाखायनो गासिबो जाजोबनाय, खाफालाव मेगन गोनांसो नोंसोर। एकर्डखौबो नोंसोरो जाफ्लादों खालामफ्लादों होननानै बुंग्रा, एकर्ड खालामथ'दोंसो, एग्रिमेन्ट खालामथ'दोंसो होननानै रायजो राजाफोरखौ थगायबोग्रा नोंसोर बायदि देरेंगे दुनेन थार्ड क्लास बर' जाथिनि सिमांखौ दंस' खालामग्रा, बिनिफ्राय दुखुनांथावसिन आरो मा दं? लाजिनांगौ दिनैनि डेटआव बेबायदि खोथा बुंनो। बर' जाथिखौ गादबाखै, मोजांसो खालामदों, डमिनेट खालामाखै, एक्सप्लइटिं खालामाखै, डिसक्रिमिनेटिं खालामाखै। दासो बुजिदों, खिबो अरनांदों। बबे बबे गामिया इमप्लिमेन्ट जाखो, बबे बबे गामिया बिटिआरआव इनक्लुड जाखो, माथो दाबो नटिफिकेसन गैया, दाबो माथो गेजेट नटिफिकेसन गैया। दिपेन बर' हेलिकप्टार गाखोनो मोनखांनानै दिनै उल्था दिनै बेबायदि बुंबाय। बिजेपिनो भट होनांगौनो। बर' रायजो राजाफ्रा जुदि बिजेपिनो भट होआब्ला बिटिआर इक'नमिक दफाया इमप्लिमेन्टेसन जाया होननानै दिपेन बर'आ बुंदोंमोन। रायजो राजाफोर बुंदोंना बेवहाय कमेन्ट बक्सआव लिरना हर। सिदा खोथाखा, खुनु खोथा गैया, कनसिडारेसन गैया। बिथांमोना दिनै जोंनि बर' जाथिनि जि सिमां मिजिं दंमोन गासिखौबो दंस' खालामबाय। दिनैनि दिनाव लाजिबावा, बर' जाथिखौ गादबदोंनो। बा हाउ सुइट। हाग्रामानि समाव 17 बोसोराव 17 इयार्सआव जेरैबायदि हिउज डेभेलप जादों, जिन्जिगिबो प्रमद बर'नि दैदेननायाव बेबायदि डेभेलप जानाय नङा। बेयो गल्डेन पिरियडमोन। थैलाय थांला बेबायदि गल्डेन अपरचुनिटि, गल्डेन पिरियड मोननाय नङा। बेनो बेटारसिनमोन। बिपिएफ सरकारानो गोबां जोंनि रायजो राजाफ्रा थाखा फैसा मोनदोंमोन, खामायदोंमोन। गासिबो मोनजोबाखै, हय नंगौ, आं मानिदों। नाथाय बहुद डेभेलप जादों, बहुद माहाजोन जादों, बहुद कन्ट्रेक्टर जादों। बिटिसि एकर्ड जायनि सिगां जिर'मोन, देयार इज नाथिं, जेबो गैयामोन। हाग्रामानि इनिसियेटिभ लानायाव बिटिसि एकर्ड जाखांनायनि उनाव हिउज डेभेलप जादों। गारि मथर बायनो हादों, थाखा फैसा एभेलेबल हिउज जादों। बेफोर सोरनि थाखाय? प्रमद बर'नि थाखाय जादों नामा? दिपेन बर'नि थाखाय जादों नामा? बे दिपेन बर' मोना हाग्रामा लाबोनाय बिटिसिआवनो थानानै इउनिभार्सिटि कलेजाव फरायनानै एसे एनै लेखा रोंबाय, थिफुदला दा थार्ड डिभिजनाव पास जाबाय। दिपेन बर' दा लेक्सारगिरि। आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' खामानि मावगोनो बर' जाथिनि खैदां खैफोदनि समाव, बर' जाथिनि खैदां खैफोदनि समाव क्रुसियेल टाइमाव दिनैसिमबो जेबो खोथा बुङाखै। जास्ट थाव फुननाय स्टाइल, थास्लिबनायल', जेबो गैया। मेगनानो गैया बिसिनाव। रायजो राजाफोर खाफालावसो दं, मेगना नैबे खाफालाव। लाजिथाव, दुखुनांथाव, आसुरित माबोरै बेफोरबायदि खोथा बुंनो हायो। बर' जाथिखौ डमिनेट खालामदोंनो, डिसक्रिमिनेटिं खालामदों। दिनैसो नुबाय, आसुरित। एकर्ड जायैनि सिगांनो जोंखौ बर'फोरखौ थगायखाबाय, बेखौ मोनथिखानानै दिनैसो नुबाय। रन्जन दैमारिखौ बख'ग्रायाफोरो दिपेन बर' उइदिन 6 मान्थनि गेजेरावनो उइद्र' खालामगोन गासिबो केसखौ होनना बुंदोंमोन। बंजांजोब, एभ्रिथिं बंजां, बंजांजों खामानि गैया, जिर', इउसलेस, देट मिन्स आनफ्रुटफुलनेस। फिथाइबो थायनो रोङा, गायदोंमोन बिफांखौ, फिथाइया थायाखिसै। बेखौनो होनो बंजां। दिस इज कल्ड बंजां। जोंनि बिटिसिनि जाय अलसिया राजा होनना बुङोब्ला प्रमद बर'। मानो अलसिया राजा प्रमद बर'आ? प्रमद बर'नि टाइटेल बियो। जोलैनि हांगाराथ' थाखाबाय। मानि थाखाय अलसिया राजा प्रमद बर'आ? दिनैनि डेटआव जुदि प्रमद बर'आ अलसिया नङामोनब्ला फाउन्डार अफ एनडिपि रन्जन दैमारिखौ बहनगौमोन। आसरित रायजोफोर। एकर्ड जाखांनायनि उनाव गबायनो। आयौ, इउजिआबो बुंदोंमोन रन्जन दैमारिया फोथायनानै बे सुक्तियाव साइन होबायनो। गबाय, उदां अख्राङाव दाउफोरबायदि बिरबायनो हाबायनो। आयौ, नै गबिन्दआ बुंलायबाय, सोर रन्जन दैमारि? नै रन्जन दैमारिखौनो सिनायबावा जाहैदों। रन्जन दैमारिखौ बेस खालामनानै बर' जाथिया थांनानै थानायानो कनभेक्टेडखा, जों मोनथियालै। नै न'नि जाथि बंस' बाय बाहागियासो रन्जन दैमारिखौ जोंनिफ्राय उदां खालामनांगौनो। जोंहा बाव खुनु खोथाया पलिटिकेलि जों जेबो बुंनायानो। नायदो होमबा, बेनो प्रमदआ होनलायबाय, गबाय दे जागासिनो। नै आयौ, थोस रायजोफोर नायदो।
होमबा माबोरै थगायसुला नाय रायजोफोर बिथांमोननि थगायनायखौ एमपि इलेक्सन जोबखांनायनि उनाव बहनगोन होनना बुंबाय आसरित लाजिथाव रन्जन दैमारिनि हियारिंआ नभेम्बरावसो जागोन जोबखांनाय लोगो लोगो इलेक्सन जोबखांनाय लोगो लोगोनो बहनगोन जाहैदों जामिनाव बेफोर बेसेबां फाल्थु खोथा नायलाय रायजोफोर होमबा बे इउपिपिएल प्रमद बर' आबसुनि खोथाखौ मा लानो बर' जाथिनि गादब जानाय नेवसि जानाय मुगैनाय हेव सानजानाय इनाय अनागारि खालामजानायखौ दिनैनि डेटआवसो दिपेन बर'आ हमदांनो हादों नामा हो दासो हमदांनो हादों बिटिआर रेकर्ड खालामनाबो नोंसोरो बंजां खालामजोब्बाय बर' जाथिखौ गासिबो बेखार खालामजोब्बाय बिसोरो बर' भाषाखौबो एस'सियेट खालामनानै लाबोबाय एनडिपिफोरखौबो लरग' बानायजोब्बाय बिसोरो बे रेकर्ड खालामनानै बिनिफ्राय दुखुनांथावसिन आरो थाबावनो टाइम पास खोथा होनानै लाब गैया राजा लामायाव ओंखारनोबा ओंखारदो गाबोननिफ्राय लान्था लान्था खानाय हनानै जोंबो ओंखारगोन बिटिआर रेकर्डखौनो डिनाउन्स खालाम सल' बड'लेण्ड बिनो लागाव अब्लासो जोंनि बर' रायजो राजा मानिगोन बेबायदि गल्डेन चान्स मोननाय नङा गल्डेन पिरियडमोन बियो जोंनि थाखाय गल्डेन अपरचुनिटि मोनदोंमोन बर' रायजोआ बेबायदि रेकर्ड खालामामोनब्ला ओरैबायदि अपरचुनिटि दंमोन ओरैबायदि मोजांमोन रङा रङा फुल होननानै बुंग्रा सुइजारनो जाबा नालागे आख' होनना बुंग्रा अलसिया राजा प्रमद बर' जोंनि बर' रायजोखौ थगायनानै जाग्रा दिल्लीयाव बड'लेण्ड नांला होननानै फैग्रा हाग्रामा सिलायनो जोलैनि हांगार सोर जोलैनि हांगारा दिपेन बर' प्रेस मिट होनानै रायजोफोरनो खिन्था बड'लेण्ड नाङा मानो बुंखो बड'लेण्ड मोननायनि मानो बिथांखि गैया बुं एन्सार रायजो राजाफोरनो जुदि एन्सार होनो हायाब्ला सिरि था थालि बालि खोथा बुंनो लाब गैयालै सिदा खोथा लिडार जादोंब्ला मोजां खामानि मावनो हायाबा सिरि था मेरला गोरों गथ'फोर दं आबसुनि बिबान लागोन दायथ' लागोन खामानि मावगोन नोंसोर बायदि थालि बालि बंजां साइसनि खोथा बुंनाय आननेसेसारि खोथा बुंनायखौ जोंनि बर' रायजोआ रावबो फोथाया रावबो गनाया नोंसोरनि जि आइडिय'लजि नोंसोरनि जि केरेक्टारिस्टिक्स नोंसोरनि जि बिहेभियर जि मेन्टेलिटि जि इमसनेलि फिजिकेलि खोथा बुंनाय रायजो राजाखौ बुजिनो बाखि गैया जोंनि इउथ्सफ्रा दिनैनि डेटआव बयबो वेल नन जाबाय वेल एडुकेटेड जाबाय रावबो जाम्बा गैला ग्रेजुवेटलि जोङो बयबो लेखा गोरों जाबोगासिनो दं बेयाव खुनु गोहो गोलोन्दां जानानै थानायनि सम नङा बियो रावखौबो बुरबक बानायनायनि सम नङा बियो नोंसोरसो बर' रायजो राजाफोरखौ बिग रल लानानै ओरैबायदि जागोन ओरैबायदि मोनगोन होननानै रायजो राजाखौसो नोंसोर प्ले खालामगासिनो दं प्लिज बेबायदि खामानिखौ दामाव डन्ट डु लाइक देट बेबायदि खामानि मावनो नाङा मानो होनना बुङोब्ला दिनैनि डेटआव जोंनि बर'नि सिमाङा दिनै दंस' रायजोफोर नंगौना नङा दिनै एकर्ड जाबाय बेबो जिर' गैया माबा एकर्ड इमप्लिमेन्ट जायाबा राजा लामायाव ओंखारनोनो बेफोरसि मोनसे खोथा नामा बियो हो एकर्डआ इमप्लिमेन्ट जायाबा बे राजा लामायाव ओरै 50 हाखा लानानै खर'खौ गोमो गोमो फुननानै बड'लेण्ड नांफिनसिगौ जोंनो वी वान बड'लेण्ड होनना बुङाबो जाया लिरना फैखाबाय दिल्लीयाव बिहै दिल्लीयाव बड'लेण्ड साम्राज्यनोबा तुम लोग कौन है क्या चाहिए व्हाट डू यू वांट होननानैसो बुंगोन नोंसोर मानो फैदों बाहाय होनना बुंगोन नोंथांमोनाथ' बड'लेण्ड नांला होननानै लिरनानै गालांखाबाय एगेन मानो नोंसोरनो बड'लेण्ड नांबावगौ हो फुलफिलमेन्ट जाबाय वी आर सेटिसफाइड होनना बुंनायफ्रा दिनै मानो बिदि जाखो होननानै दिल्लीनि मानसिफ्रा प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार बुंगोन सेन्ट्रेल सरकारा बुंगोन मा थामसा खेला गेलेदों होनगोन नोंसोरखौ हो बेनो नोंसिनि गोरोंफोरनि खामानिया बुजिगौ नोंसोर हो सालाफोर लाजियाखै दासो हमदांनो हादों बर' जाथिखौ गादबदों होननानै बर' जाथिखौ गोदोनिफ्रायनो इनाय अनागारि खालामबोदों एक्सप्लइटिं खालामबोदों डिसक्रिमिनेटिं खालामबोदों बेखौ बुजिनानैनो जोङो आलादा रायजो सेपारेट स्टेट बिदोंमोन बिदोंना बियाखै रायजो राजाफोर फादार अफ बड' उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनो आलादा रायजो सेपारेट स्टेट नांगौ होनना गोदोनिफ्रायनो आन्दालन खालामबोदोंमोन